खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। चिरां डिस्ट्रिक्टनि एबसुआ मैया BTR एकर्डआव थानाय बायदि BTADनि मुंखौ सोलायनानै BTR खालामनायखौ आलारि बाथि सावनानै बरायदों। बिथांमोनहा BTR लं लिभ BTR वेलकाम जै BTRनि जै स्लगान होनानै रंजा बाजायै BTRखौ बरायदों। झारखन्डनि दुमका डिस्ट्रिक्टआव स्मार्टफन आरो इन्टारनेट गैयैयाव अनलाइन क्लास लानो हायैनि थाखाय गासै गामिखौनो थाखो खथा एबा क्लासरुम बानायनानै गथ'फोरखौ फोरोंदों। दुमका डिस्ट्रिक्टनि दुमारधार गामियाव गंसे स्कुलनि हेडमास्टारा गामिनि हानि न'नि इन्जुरखौनो ब्लेकबर्ड महरै बाहायदों। बे स्कुलाव हेडमास्टारखौ लाफानानै गासै 4 फोरोंगिरिफोर दङ। बिथांमोनहा COVID-19नि थाखाय फरायसालि बन्द जानायजों गथ'फोरनि फरायनाय फारसे गोसोआ खम जालांनायखौ नुनानै गामिनि रायजो राजाफोरजों सावरायलायनानै बे थांखिखौ लादों। बे स्कुलनि 4 फोरोंगिरिफोरा सोलाय सोलाय फोरोङो आरो ससियेल डिस्टेन्सखौ नोजोर होनानै साफ्रोम फरायसानो आलदा आलदा इन्जुराव ब्लेकबर्ड खालामनानै होदों आरो फोरोंगिरिफोरा लाउड स्पिकारजों फोरोङो। जम्मु एन्ड काश्मीरनि आनन्तनाग डिस्ट्रिक्टआव मैया सिकिउरिटि फर्सआ 2 उदखारिखौ गावथारदों। बिसोर 2आ उदखारि हान्जानि गिदिर दैदेनगिरिमोन। बिसोर 2नि मुङा आबु रेहान आरो आदिल रशीद भाट। आदिल रशीद भाटआ 2014 मायथाइयाव 2 जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिसखौ नगामाव गावथारनायाव आखाइ दंमोन। खौरांनि बायदिब्ला साननैसो सिगां BJPनि मावथि भूपेन्दर सिंहखौ गावथारनायावबो बिसोर 2निनो आखाइ दं। इलेक्शन कमिशना मैया बिहारनि एसेम्बलि इलेक्शननि अक्ट' एबा तारिखखौ फोरमायबाय। बिहारनि एसेम्बलि इलेक्शना 3 फेजआव जागोन। सेथि फेजआ अक्ट'बर 28, 2020 आव जागोन। नैथि फेजआ नबेम्बर 3, 2020 आव जागोन। थामथि फेजआ नबेम्बर 7, 2020 आव जागोन आरो बेनि रिजाल्टखौ 10 नबेम्बराव फोरमायथिगोन। COVID-19 जानायनि उनाव बिहारानो एसेम्बलि इलेक्शनखौ खुंफुंनाय गिबिसिन स्टेट। बिनिखायनो इलेक्शन कमिशना माखासे गोख्रों नियम खालामनानै होदों। बेफोरनि मादाव माखासे गोदान नियमफोरा पलिं टाइमखौ 1 घन्टा बारायनानै होदों। फुंनि 7 रिंगानिफ्राय बेलासिनि 6 रिंगासिम थागोन। उननि 1 घन्टाया COVID-19 पजिटिभ बेरामिफोरनि थाखाय जागोन। नेक्स्टआव दङ मोनसे सेन्टाराव 1000नि बारा भटार्सफोरा भट होनो मोननाय नङा। बिनि नेक्स्टआव दङ केन्डिडेटआ नमिनेशन फाइल खालामनो थांनायाव 2नि बारा गारि लांनो मोननाय नङा। बिनि अनगायैबो सरासनस्रा COVID-19नि नियमफोरा थागोन। आं बेफोरखौ गुवारै फोरमायनानै होनायनि जाहोना आसाम गभर्नमेन्टआ मैया BTRनि इलेक्शनखौ बिहारनि इलेक्शनखौ नोजोर होनानैसो खुंफुंनानै होगोन होननानै बुंथिदोंमोन। बेबायदि जामारोबा BTRनि इलेक्शननि नियमफोराबो बिहारनि इलेक्शननि नियम बायदिनो जानो हागौ। दिनै जौ दखान बन्द थागोन। कामरुप डिस्ट्रिक्टआव श्रीमन्त शंकरदेवनि जोनोम साननि थाखाय दिनैनि दिन 26 सेप्तेम्बरखौ ड्राइ डे फालिनाय जागोन एबा जौ दखाना बन्द थागोन। 27 जानुवारि 2020 आव जानाय BTR पिस एकर्डआव थानाय बायदि मैया BTADनि मुंखौ सोलायनानै BTR खालामनानै होबाय। BTR एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय मैया मोनसे कमिशनबो दानाय जाबाय। BTR एकर्डआव गामि दानख'नाय आरो दाजाबनायाबो दंफाखायोमोन। दा बेखौ गोदानै दाजानाय कमिशननि गेजेरजों बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टखौ BTRआव सोसिगोन होननानै एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट आरो गोदानै दाजानाय कमिशननि मेम्बार बिथां जयन्त बसुमतारीया बुंथिदों। कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि मानजा पुलिसआ 3 ड्राग्स फालांगि खालामग्राखौ हमदों। बिसोरनि मुङा सागिर खान, सानिफ खान आरो शहीद आजाद। मानजा पुलिसआ अपारेशन खालामनानै बिसिनि गंसे टाटा गारि नाम्बार 1109 निफ्राय 5 करोड़नि ड्राग्स हमनो मोन्दों। गुगोल मेपआ मोनसे गोदान फिचार लाबोसिगोन। बेनि मुङा कभिड लेयार। गुगोल मेपनि गेजेरजोंबो बबे जायगायाव बेसेबां COVID-19 बेमारि दङ बेखौ नुनो मोनसिगोन। गुगोल मेपआव थानाय कभिड लेयाराव थुनानै COVID-19 इनफरमेशनाव थुयोब्लानो मोनसे जायगानि 10 लाख मानसिफोरनि गेजेराव थांनाय 1 सप्तायाव बेसेबां मानसिया COVID-19 बेरामि जाखो बिनि मोनसे एभारेज एबा खमसे खम बेसेबां मानसिया बेरामि जाखो बेखौ नुनो मोनगोन। आरो COVID-19 लेयारनि गेजेरजों मोनसे जायगानि COVID-19 बेरामिनि अनजिमानि खमायनाय आरो बारायनायखौ नुनो मोनगोन। बे गोदान गुगोल मेपनि गेजेरजों COVID-19नि समाव बबेबा मोनसे गोदान जायगायाव थांनायाव मदद जागोन। US नि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पखौ नबेल पिस प्राइज 2021 नि थाखाय सायख'खांनायनि उनाव रासियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुतिनखौबो नबेल पिस प्राइज 2021 नि थाखाय सायख'बाय। आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि पेपार लिक जानायाव क्राइम ब्रान्चआ बे जाथायनि गाहाय दायनिगिरि एक्स DIG PK दत्तनि रां जाख्ल'नानै सोरजिनाय सम्पथिफोरखौ नागिरनानै दिहुनगासिनो।
क्राइम ब्रान्चआ पिके दत्तनि दस्रा जायगानिफ्राय गासै 200 crore सम्पत्ति हमनो हाबाय। बिहा गुवाहाटीआव मोनबा हटेल दङ, हटेल भार्गव, बेतखुसियाव, गणेशगुरियाव, पल्टन बाजार आरो लख्रायाव। बिहा गुवाहाटीआव न'जों लोगोसे 20 बिघानिबो बारा हा दङ। बिनि अनगायैबो गावनि अरिजिनेल हमटाउन डिब्रुगड़आव मोनसे हटेल, मोनबा फ्लेट दङ आरो स्कुल लुनो थाखाय 100 बिघा हा लानाय दङ। बेनि अनगायैबो बिहा गोबां साहा बागिचा दङ। खौरांनि बायदिब्ला पिके दत्तआ पुलिसनि साब इन्सपेक्टरनि साख्रिनि थाखाय सासेयाव 10 लाखनिफ्राय 15 लाखसिम रां लादोंमोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 58,97,227 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 93,374। हामनाया गासै 48,36,208। आसामाव दासिम 1,67,374 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,36,712। दासिम 3,034 नि देहायाव एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 625 जन। मैया सानसेयाव कर'नाजों गासै 17 जन बा 17 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।